Hai लोगोफोर गुड मर्निं माबोरै दं बिराद हेपि दे किन्तु आङो दिनै मानोना दाख्लैनिफ्रायनो हेपिमोन किन्तु हेपियाबो माने एसे कनफिउसाव हेपिमोन आरोना गोनो गोथो माने रंजानायमोन आरोना मा रंजानाय बेयो नबजित फंबाया देरहाबाय ना खोनानानै जोबोद रंजादोंमोन आरोना ओमफ्राय आरो बिनि गेजेरावनो आरोबाव नुबावबाय माने बियो कनफार्म जायाखै मानो नंखाय बांखाय मानो फोसावलाबायदों बेफोरबायदि गोबां माने नुनो मोनफिननायखाय आरो गोसोआ माने रंजानाया एसे खमायफिनदों आरोना एक्चुअलि नंमारगौ माने अफिसियेलि एनाउन्समेन्ट होआखैमोन नालाय ओरैनो भाइरालसो जादोंमोन माने देरहाबाय होननानै किन्तु माबोरै भाइराल जादों आंबो बेखौ मिथियामोन किन्तु बिनि सायावनो आरो सानैसो बुंबाय माने बियो नंखायबो जानो हानाय बेनिखायनो कनफिउस खालामना होबाय आरोना गोसोखौ किन्तु दिनै आं मोनसे भिडिअ नुबाय सासे लोगोनि भिडिअ इउटुबाव माने बियो एक्चुअलि आङो बेखौ 100% होननानै गनायगोन आरोना मानोना बै जाय भिडिअखौ आं नुबाय बिनि भिडिअआव बियो माने बै जायगायावनो थाखानाय मानसि आरोना बियो बिथाङा माने गावनो माने खुगाजों बुंखाना होबाय आरोना गावनि ब्लगाव गावनि चेनेलनि गेजेरजों स' बेखौ आं नोंथांमोन ससे खिन्थिनो नागिरदों आरोना 100% गेरेन्टि लानो हाबाय आरोना दा देरहाबाय होननानै किन्तु नोंथांमोना दिनै नायदो दा हराव मा जायो मारै श'आ बोरै जायो नङा होमबा किन्तु बिथांनि बुंनाय बायदिब्ला डाइरेक्टलि नबजितनिबो मुं लादों आरोना स' आसामनिनो साथामबो देरहाबाय होननानै बिथाङा बुंदों आरोना स' बे बुंनायनि लेखायै आंबो माने 100% गनायनानै लाबाय आरोना देरहाबाय होननानै स' आं जोबोद हेपि दा बेखौ नुनानै दानि फुङावनो नुबाय स' नोंथांमोनाबो नायदो खोनासंदो एसे मा बुंदो बिथाङा ससे होनसै आरो आंना नायदो GTP DID Little Master উইনাৰ একদম নহ'লগৈ আৰু অকণমান আছোঁ দুমকাং ভোটিং দম তাক তো কংগ্ৰেছ আপোনালোক কংগ্ৰেছ জনাইছোঁ আৰু লগতে এটা গৌৰৱ কৰা আমাৰ অসম আমং চক্ৰ তিনিজন অসম আমং চক্ৰ নৱজিত নাৰ্জাৰী উইনাৰ ফাৰ্ষ্ট ৰানাৰ্ছ আপ আপোন পেগু আৰু ছেকেণ্ড ৰানাৰ্ছ আপ